गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं गेलेनायखौ लानानै बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। भारतनि आन्डार-19 जोलुर हानजायाव बर' हारिनि सानै लाइमोना गेलेनो थाखाय खाबु मोनदों। भारतनि आन्डार-19 फुटबल हानजायाव मनबिर बसुमतारी आरो गोगोमसार गयारिया गेलेनो थाखाय सायख'जाबाय। भारतनि आन्डार-19 फुटबल हानजायाव सा 23 गेलेगिरिफोरखौ अल इन्डिया फुटबल फेडारेसनआ सायख'ना फोसावनानै होबाय। बे सा 23 गेलेगिरिफोरनि गेजेराव मनबिर बसुमतारी आरो गोगोमसार गयारिया गेलेनो जायगा मोननो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मनबिर बसुमतारीया डिफेन्डार आरो गोगोमसार गयारिया फरवार्डआव गेलेगोन होननानै मिथिनो मोन्दों। मनबिर बसुमतारी आरो गोगोमसार गयारिया नेपालनि काठमान्डुआव फैगौ 21 सेप्तेम्बराव जानो गोनां सेफ चेम्पियनशिपआव गेलेनो थाखाय साखाफारा जाबाय। मख'नो गोनांदि फैगौ 21 सेप्तेम्बराव गिबि मेचखौ भारतआ बांलादेशनि हेंथायै गेलेगोन। मख'नो गोनांदि बर'नि जोलुर गेलेनाय जारिमिनाव हलिचरन नार्जारी, दुर्गा बर' आरो अपुर्न नार्जारीनि उनाव दायो मनबिर बसुमतारी आरो गोगोमसार गयारिया भारतनि आन्डार-19 फुटबल हानजायाव गेलेनो सायख'जाबाय। बेयो बर' हारिनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव। तामुलपुर जिल्ला एबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। थांनाय माखासे साननिफ्रायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंनि गेना-खान्थि आयेन बेरेखा खामानि मावनायनि हेंथायै मासिनिफ्राय बोख्लायनांगौनि थाखाय दाबि खालामबोदों। बर' हारिनि गोख्रों सोमावसारनायजों मोनफुंनाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ लाइस्राम लादुसिंआ मोजाङै सामलायनो हायैखौ नोजोर होनानै गोख्रों अजद दैखांनायनि गेजेरजों तामुलपुरनि दाब दाब जायगाफोराव सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों। बे सोमावसारनायाव तामुलपुर जिल्ला एबसुनि मावथिफोरजों लोगोसे तामुलपुर फरायसालिमा, तामुलपुर डिग्री फरायसालिमा आरो गरेस्वर फरायसालिमानि फरायसाफोरा भाइस चेन्सेलरनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। गोलाव समनिफ्रायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरनि हेंथायै सोमावसारनायखौ नोजोर होनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदान भाइस चेन्सेलर थिसननाय जासिगोन होननानै मिथिनो मोन्दों। भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंनि सोलायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदान भाइस चेन्सेलर थिसननाय जासिगोन होननानै नटिस ओंखारनायखौ मिथिनो मोन्दों। बिगियानगिरिफोरनि मोनसे सोमोनांथाव हाबाफारि। बे सोमोनांथाव हाबाफारिखौ बिगियानगिरिफोरा गिबि खेब मावदों। बिगियानगिरिफोरा मुलुगाव बायदि बायदि सोमोनांथाव हाबा मावनानै बयखौबो गोमोहोनायखौ नुनो मोनो। थांनाय 14 जुलाइआव भारतनि बिगियानगिरिफोरा अखाफोराव दैथायहरदोंमोन चन्द्रयान-3 आरो बे चन्द्रयान-3 आ अखाफोरनि माखासे रहस्यखौ संदाननानै इसर'नि बिगियानगिरिफोरनो दैथायहरदों। बिनि उनाव साननि बाहागोखौ नायबिजिरनो आदित्य एल-1 खौ भारतनि बिगियानगिरिफोरा दैथायहरदोंमोन। थिग बिब्दिनो बिगियानगिरिफोरा सानफा एफा गोदान गोदान हाबाफारि मावगासिनो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिगियानगिरिफोरा अमानि एम्ब्रिय'आव सुबुंनि किडनिखौ बानायनानै दिहुनदों। बेबादि हाबा मावनाया सुबुंनि जिउखौ रैखाथि होनो हानायनि आगानसे आवगायनो हानाय। आसामनि गोबां लाइमोनफोरा रायजो सरकारनिफ्राय 2 लाख रांखौ थाबैनो मोननो हागोन। जाय बिथांमोना फालांगि खालामनो एबा माबा मोनसे गावसुंथा खामानियाव बाहायगोन, बैफोर सुबुंनो रायजो सरकारा 2 लाख रांखौ होगोन। माखासे बोसोरनिफ्राय हिन्जावसा फरायसाफोरनो स्कुटि होनाय बायदि थिग बिब्दिनो हौवासाफोराबो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनाव बुलेट बाइक नांगौ होननानै दाबि खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन। बे बाथ्राखौ लानानै गिबि मन्थ्रिया गिदिर फोसावथाय होदों। बिथाङा साफ्रोमबो लाइमोनफोरनो जेबो लन होनाङाजासे जाय बिथांमोना स्टार्टआप फालांगि खालामनो गोसो बिथांमोननो रायजो सरकारा होनो थांखि लादों 2 लाख रां। बे 2 लाख रांखौ होफिननाङाजासे लाइमोनफोरा मोजां खामानियाव एबा गावखौ सुंथानो हानाय खामानियाव बाहायनो हागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होदों। बेंकनि जेबो गेरेन्टि होनाङालासिनो लाइमोनफोरा 2 लाख रांखौ मोननो हागोन। जाय बेंकआव सिगांनि समाव लन लायोब्ला गेरेन्टि होनो गोनां जायोमोन। नाथाय बैफोरबायदि गेरेन्टि होनाङाजासे गिबि मन्थ्रिया बे 2 लाख रांखौ होगोन होननानै फोसावना होदों। फालांगि जागायनो थाखाय बे गिदिर थांखिखौ रायजो सरकारा लादों होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायथिदों। गणेश मन्दिराव गणेशनि मुसुखाखौ बुख्रुबनानै बायजोआव गारहरदों माखासे मुसलमान सुबुंफोरा। बेखौ लानानै ओनसोलाव दायो दुंहाव थासारि सोमजिदों। बे सोमोनांथाव जाथाया जादों बाक्सानि सालबारियाव हिन्दु मन्दिराव हाबनानै गणेशनि मुसुखाखौ सिफायनानै गारहरदों। बेखौ लानानै ओनसोलाव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों आरो दायनिगिरिखौ हमनानै थाबैनो आयेननि साजा होनो ओनसोलनि सुबुंफोरा दाबि खालामदों। मख'नो गोनांदि फातेमाबाद साहा बागाननि थिखादार मफिज उद्दिननि दैदेननायाव माखासे मफिज उद्दिननि मावथिफोरा सिफायनानै गारहरदों हिन्दुफोरनि
गणेश मन्दिरनि मुसुखाखौ। बेखौ लानानै दायनिगिरिखौ हमनानै साजा होनो थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा गोख्रों दाबि खालामदों। लोगोसे बेबादि खालामनाया हिन्दुफोरखौ लाजि फोनांनाय आरो हिन्दु धोरोमनि बेरेखा जादों होननानै गोख्रों अजद दैखांदों। BTRआव दासान्दि 1100 साख्रिनि मासि लांदां जानानै दं आरो बेखौ BTR सरकारा नटिफिकेसन होनायनि गेजेरजों साख्रिनि थिसनथाइ होनो हानाय जाबाय। थांनाय माखासे बोसोर सिगां BPFआ सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डनि हेंथायै हाइ कर्टआव केस होदोंमोन आरो बेखौ UPPL सरकारा माखासे सान सिगां देरहानो हाबाय। दायो बे 1100 पस्ट खालि थानायखौ नटिफिकेसन होनायनि गेजेरजों साख्रिनि थिसनथाइ होनो हानायनि गोहोआव फैबाय होननानै EM रन्जित बसुमतारी बिथाङा फोरमायना होदों। बेनि अनगायैबो फ्राय 900निबो बांसिन टेट फोरोंगिरिफोर जायफोरा रेगुलार नङामोन साख्रिया, बेखौ BTR सरकारनि समाव रेगुलार खालामनानै होबाय, जायखौ BPF सरकारा जेबो गोसो होआखैमोन। बेनि अनगायैबो 1999 मायथाइयाव जा अपारेशन ब्लेकबर्डनि गेजेरजों जा फोरोंगिरिनि साख्रि होनाय दङमोन, बेखौ जोंनि काउन्सिलाव थानाय जेसेबां OBBफोर दङ बैफोरखौ थांनाय साननैसो सिगां फोजोबबाय आरो सानैसो थालांबावनायफोरा माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय मोननो हायाखै आरो बेखौ साननैसोनि उनावनो थालांनायफोराबो साख्रिनि थिसनथाइखौ मोननो हागोन होननानै EM रन्जित बसुमतारी बिथाङा फोसावनानै होदों। BTRनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा पृथ्वीराज नारायण देबमेशखौ गोख्रों बाथ्रा बुंनायनि सायाव पृथ्वीराज नारायण देबमेशआ गोख्रों फिनजाथाय होनानै बुंदों दि राकेश ब्रह्मनि मुंखौ आं मिथिया। BTRनि रायजोफोरा बिथांखौ दावखा गोसोम होननानैसो बुङो। जेब्ला BTCआव BPF सरकार दंमोन अब्ला बै समाव राकेश ब्रह्मआ हाग्रामा महिलारि बिथांनि आथिङाव हमनानै कन्ट्रेक्ट मावग्रा मानसिमोन। थिखा मावनाया जेबो गाज्रि खामानि नङामोन, नाथाय 100 रांनि थिखायाव बिथांमोना 20 रांनिबो खामानिखौ मावाखैमोन। बेनो जादों गोसोम दावखा राकेश ब्रह्म होननानै पृथ्वीराज नारायण देबमेशआ गोख्रों फिनजाथाय होदों। बै दावखा गोसोमा BTR एकर्डआव मा बिहोमा दं? बियो माब्लाबा बर' हारिनि सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन नामा? बै समाव NDFB बिथांमोननि नखरनि दुखु खस्थ'खौ खबर लादोंमोन नामा? गोजोन गोरोबथानि समाव बबेयाव थाखुमानानै दंमोन? बिसायख'थिनि समाव बिथाङा सानोमोन BPFआ देरहाब्ला BPFजों थांगोन आरो UPPLआ देरहाब्ला UPPLजों थांगोन। बैबादि सुबुं राकेश ब्रह्मआ होननानै पृथ्वीराज नारायण देबमेशआ गोख्रों फिनजाथाय होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।